दिनै जिहेतु माने मोनसे गेवलां आफाद जाबाय आरो बेनि थाखाय माबायदि खालामनाय दिनै जिहेतु जोंहा थारिखआ जाबाय बर' थुनलाइ आफादनि फैगौ 10, 11 आरो 12 जानुवारि दा बेवहाय जोङो माब्रैहाय बानजाय आफादनिफ्राय जेरावबो उसुबिदा गैयाजासे खुंफुंनानै हरनो हायो बिनि बागै दिनै सावरायदों आरो बेवहाय गासै जोंनि जि दालाय आफादफोर दङ बे दालाय आफादफोरनिफ्राय बिसोर 3 टिम मा खालामखो बिनि रिपर्ट लानाय जाहैबाय आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' आरो जोंहा नीलकान्त माने गाहाय नेहाथारि मानाव गेदेर बिथां फैदोंमोन आरो गुबुन दैदेनगिरि बिथांमोना जोंनो दिनै मोनसे आइडिया होबाय डिसिसन कमिटियाव जे बर' थुनलाइ आफादाव माबायदि हाबाफारि लानो नागिरदों आरो बे हाबाफारियाव माबायदि आलासिफोर लेंहरनो नागिरदों जेराव जों थानाय जानाय बेफोरनि राहाखौ खालामनांगौ दा दिनै बेफोरखौ मोजाङै फोरमायबाय दा जापाननि जोंनि स्कलार केरिय' मानाव गेदेर बिथांखौ लेंहरनो नागिरदों आरो सन्तलाल मेत्से नेपालनि बिथाङा दा US आव थायो जाय माने नेपालि आरो बर' रावनि डिक्सनारि बिथांमोना दिहुनदोंमोन बिथांखौबो आरो बिनि अनगाबो बर' माने मा होनो बर'नि जि ग्रुप जोंनि हारिनि सोमोन्दो थानाय गासै माने हारिनि दैदेनगिरिफोरखौ थुनलाइगिरिफोरखौ लेंहरनायनि थाखाय दिनै बेवहाय बाथ्रा सावरायदों नेपाल आरो बांलादेश बिनिफ्राय जोंनि भारतनिनो सिङाव थानाय जोंहा वेस्ट बेंगल जोंहा मेघालय नागालेण्ड अरुणाचल आरो बिदिनो गुबुन रायजोनिफ्रायबो बेवहाय थान्दैफोरल' नङा ओरैनो माने बेवहाय आलासि हिसाबैबो नायबिजिरनाय हिसाबैबो जोङो दिनै माने लेंहरनायनि बाथ्राखौ दिनै थांखि लादों आरो बे मथे जों माब्रैहाय बिसोरखौ बेवहाय मोजाङै मोजां माने रिसिपसन खालामनानै जाहो लोंहो थाहो जों बोरै दैथायहरनो आरो बिथांमोननो जों मा दिन्थिनो बेफोरखौ जों दिनै सावरायजोबदों आरो साननैसोनि उनावनो गासैबो खामानिफ्रा आरम्भ जासिगोन जोंहा डिसेम्बरनि 11 अक्ट'खालि बेवहाय माने खुन्था गायसननायनि माने हाबाफारि माने जों थि खालामदों आरो बेखालि जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौनो दिनैनि जि आफाद बे आफादाव दिनै थांखि लादों जे बिथांनि आखाइजों गायसननो थाखाय दा बिथांखौ हांख्रायलाय हरसिगोन आरो बिथाङा जोंनो माने बेखौ होनाय लोगो कन्टिङाव होनाय लोगो बेखालिनो जोंनि थुनलाइ आफादनि खामानि मावनाया जागायजेनसिगोन जथुम्मानि सिगां जिहेतु एक्जिबिसननि समखौ आवगायना लादों बे जाफुंगोन माने जों नुयो जे गुबुन जथुम्माफ्राव जे एक्जिबिसन खालामनाय जायो बेफोरो सानथाम जथुम्मायाव गिबि सानखालि बिसोर सहैनानै माने थफ्ला खेवनायावनो दिना थाङो आरो सानसे आबुं मोनो आरो जोबथारनाय खालि गेवलां मेल जे खालि जायो ओइदिनबो गेवलां मेलनि थाखाय दिन्थिफुंजोबनो हाया आरो हाखु दाखु माने बिसोरो सिफायनानै थांफिननांगौ जायो दा ओंखायनो गोबाङानो मिटिंनि थाखायबो बे एक्जिबिसनखौ नायनो सुजुग मोनजोबा मानो होनना बुङोब्ला जोंना मोनसे नियम दं जे गेवलां आफाद जथुमबाय थानाय समाव एक्जिबिसनाव रावबो हाबनो मोना ओंखायनो जोङो जाहाथे एक्जिबिसन खालामनो फैग्रा मानसिफ्रा खस्थ' जाया आरो एक्जिबिसन बेरायनो नागिरनाय मानसिफ्राबो जाहाथे गुबुन दिनावबो बिसोर नायनो हायो बेखायनो डिमाकुसिनि जथुमाव जोङो 6 अक्ट'खालिनो खालामनो नागिरदों 6निफ्राय नोङो 7, 8, 9, 10, 11, 12, 13 सप्तासे फुरा जोङो एक्जिबिसनखौ खालामनो नागिरदों जाहाथे बेवहाय एक्जिबिसन लाबोग्राफ्राबो सुबिदा जायो आरो एक्जिबिसन नायनो फैनाय मानसिफ्राबो जिखुनु समाव जाहाथे नायनो फैनो हायो आरो जोंनि जथुमनि समाव जथुमबाय थानाय समफ्राव जाहाथे खुनु उसुबिदा जाया बेनो थांखिया जिहेतु मोनसे जारिमिन जानो थांगासिनो बर'नि बे समाव रायजो राजाखौ माबायदि बाहागो लानायखौ लुबैयो ना रायजो राजानि बाहागोआथ' मोनसे बेवहाय बर' थुनलाइनि जथुमनाय जादों गोबां जायगानिफ्राय जोंहा बेवहाय सुबुंफोर फैगोन बेवहाय फैयोब्ला बिथांमोनजों लोगो मोनलायलायगोन आरो बिथांमोनजों दुखु सुखुनि बाथ्रा रायलायनो हागोन बिथांमोननि जायगानि सोमोन्दै मोनथिगोन जोंनि सोमोन्दैबो जोङो खोन्थानो हागोन बेबायदि ज' लोगो मोनलायनायनि बे मोनसे खाबु जथुम ओंखायनो बयबो फैनांगौ जेरै आगोलावबो फैबाय थादों बेवहाय गासिबो जोंनि हारिमु मोसानाय मुसुरनाय बेफोर जाबाय थागोन बे जथुमाव जिहेतु बेयो जोंनि हारिमु बर' थुनलाइ आफादनि जथुमानो जाहैबाय बर' हारिनि